धेमाजि जिल्ला जराई दखरानि सिङाव थानाय 2 नं लाधांगुरि दानस्रां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 स्टार क्लाबा खुंफुंदों बैसागु बरायनाय। दिनै बे हाबाफारिनि लोब्बायै फुंनि समाव मोसौ थुखैनाय, फिरफिला बिरहोनाय, खुंखा जानाय बायदि बायदि गोबां रोखोमनि हाबाफारि लायो। आलासि महरै बाहागो लायो जराइगुरि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि रनजित दैमारिया। लोगोसेयैनो जराइगुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारि आरो माखासे आफादनि दैदेनगिरियाबो बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बैसागु बरायनाय आरो खुंखा जानायनि सोमोन्दै जराइगुरि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि रनजित दैमारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं जोंनि नैबे जनाय हालामनिफ्राय नैबे 7 स्टार क्लाब बैसागु बरायनाय बानजायनाय बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। दा दिनै जोंहा बेवहाय जोंनि रंजालि बैसागुखौ बुहुमनां खालामनायनि नोजोरजों आरो बेखौ बरायनाय महरै जोंहा 7 स्टार क्लाबा सेथि बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बे बोसोराव खुंजेनदों। दा बेवहाय गिबियाव जोंनि बे हालामनि गोबां रायजो राजाफ्रा गामि गामि गाव गाबागाव बे फोरबोखौ खुङोमोन बरायनाय हाबाफारिखौ। नाथाय इउनाइटलि देग्लाय बेवहाय 7 स्टारा 8 गं गामिखौ लानानै खौसेयै खुंनायखौ जागायदों आरो बेयो जोंनि इउनिटि गोरोबलायनाय आरो जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिखौ जोबोद मोजाङै बांहोदों। बेखौ जोङो नोजोर मोननो हादों आरोखि। दिनैनि दिनाव खुंखा जानाय हाबाफारि, खुंखाखौ मानि थाखाय जानाय जायो आरो खुंखानि ओंथिया मा बेखौ? बे मोनसे जोबोद मोजां सोंलुखौ नोंथांमोना आंनि गेजेराव सोंनायनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों। बेखौ जोङो मिथिनाया गोनां। खुंखा जानाया बेयो जोंनि गोदो गोदाय आजै आजौमोननि समनिफ्रायनो सोलिबोदों। खुंखा जानायाव माखासे गोबां ओंथिफोर दङ आरो बे खुंखायाव गोदो गोदायनिब्ला 101था मैगंफोर दङ। दा खुंखा जानाया ओरैबायदि मोनसे जोंहा बैसागु फोरबो जागायनाया बैसागुनि जोंनि दाननि जोबथाया मा दान बेयो? नैबे जोंनि बैसागुनि जोबथा सान आरो बिनि अखानायैनो बैसागु। थामहिनब्ला जोंहा बै बोराय बोसोरखौ बिदाय होनाय। जों जेनेबा जोंनि गेजेराव सुबुंफोरा थैयोब्ला गोखा जानानै बिदाय होनाय बादि बै जोङो बे थांनाय बोराय बोसोरखौ गोखा जानानै बिदाय होयो आरो बे गोखा जानानै बिदाय होखांनायनि उनाव जोङो गोदान बोसोरखौ बैसागुखौ बरायो। गोखा जानायाव जोंना मोनसेल' मैगं थाया। बेयाव जोंनि देहाजों सोमोन्दो गोनां, जोंनि देहाखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो हानाय माखासे मैगंफोरखौ जोङो जायो। जेरै जोङो गुबैयै खुंखा जानाय होननाय लोगो लोगोनो गिबियावनो खुंखा मैगं बे सेथियाव थाथारनांगोन। खुंखा, लोन्थि, खुन्थाइ गोखा, खारौ खान्दायनि बिखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो हानाय माखासे मैगंफोरखौ जोङो जायो। जेरै जोङो गुबैयै खुंखा जानाय होननाय लोगो लोगोनो गिबियावनो खुंखा मैगं बे सेथियाव थाथारनांगोन। खुंखा, लोन्थि, खुन्थाइ गोखा, खारौ खान्दायनि बिजौ, लोन्थिनि बिलाइ, बेबादिनो जोंहा मानामुनि, धरन फुल, सना फुलि, रुफा फुलि आरो बिनि उनावहाय माइसुन्द्रि आरो गोबांथार मैगंफोरखौ आरो जोङो मोखोना राजा जायखौ जोंनि बे ओनसोलाव फाखुम होननानै बुङो आरो अम्बे मैगंबो दङ। बेखौ जोंनि बर'आव बेवहाय अम्बे होननानै बुङो। बैफोर मैगंफोरखौ जोङो ज' खालामनानै जोंनि माखासे फेभरेट माखासे बेदर बेजों जोङो लागाय मोनला खालामनानै जायो। बेयाव गोबांथार मैगंनि जायफोर जोंनो बेराम होबथानाय गोहोआ जों मोनो आरो बे गोहोजों जोङो फैगौ बैसागुनि उनावनो जिहेतु जों आबादारि मानसिफोरा गावनि बेमारनिफ्राय एसे गोख्रों देहाखौ लाखिनानै जाहाथे गाजा गोमजायै खामानिखौ मावलांनो हायो। बिनि थाखायनो जों बेखौ जानानै
गोग्गो देहाजों बै इयुननि खामानिफोरखौ मावनो थाखाय थांखि लायो आरो बिनि गुबै ओंथिया बेनो जोंहा मोनसे खुंखा जानायनि ओंथिया जाबाय मोनसेया गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव जोङो बायदि रोखोमनि जोंनि बेमार होबथाग्रा मैगंखौ जानानै जोंनि गोहोखौ दाद खालामनानै इयुननि हाबाफारिफोरखौ मावलांनो थाखाय खाबु जानाय बिनि थाखायनो बे खुंखाखौ जानाय जायो आरो जों बेखिनि ओंथिखौनो जोङो दिनैसिम बुजिनानै मोन्दों आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो।
बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।